ओइ जाबां रथ'लाय मा खोथा जालायखोब्रा हैद माबा मोनसे खोथा जालायबायना मा खोथा जालायगोन बेलाय हिनजाव खोथासो जालायगोन बे लावगि दंखायोलै आहा फाग्ला बे नङा बेना खालि लावगिखौल' नांजायोब्रा थोद नङाबालाय माथो खोथा सिदा सिदि सोंब्रा मा खिनो ओंखारां हासुनो ओंखारां खोथा सोंनाय जाखो बेलाय थौ बैयाव आराम जिरायनानै रायलायहैगोन होद बावनो जिरायनोसैलै बारा गोजान थांथ'ला बावनो जिरायदो दे होद फाग्ला नोंनि नामखौ सोंनो नागिरदोंमोन आं हा नामालाय नोंलाय बोथोर जाबां थाखो ए बेखौनो बिराद इम्परटेन्ट खोथा बायदि सोंबाय आरो नों खिनो ओंखारां हासुनो ओंखारां जालायनाय सावसो बुरैयावसो थाव होदोलै फाग्लाखौ फाथसाला नोंनालाय बोथोर नांथां ना मोना जाहोन दं जाहोन गैयाबा फाला नामा ओरैनो जायो नामा आंबो जाहोन गोनांखायसो नोंनाव नामखौ सोंखादों मिथिगौनो खोनासं जेब्ला आं रङियाव बिमायनाव आलासि जाहैदोंमोन आमाइनि फिसाजोआ आंनाव सोंदोंमोन आदानो ओंखाम नांग्लें होनना सोंदोंमोन मिथिगौ नों फाग्लासो आंलाय ओमफ्राय मा बुजिखो नोंलाय सानबाय आं मा भाषा जालायखो बेलाय होननानै होद फाग्लालै ओमफ्राय मा बुंफिनखो नों दानिया आंबोथ' बुजियालै औ ओंखाम नांग्लें जारौ होनगारबाय आंबो ओमफ्राय उनावसो बुजिबायब्रा आङो ब्लड थांनायावसो ओंखाम नांला होननाय जायो होननानैहाय होद फाग्ला नोंनाबो आंनो सेम जाथारदोंलै नोंनाबो आंनो सेम जाथारदों आंनाबो बिदिनो जाथारदोंब्रा नंगौ नामा नंगौ जेब्ला आंबो जोंनि कलेजनि प्रग्राम जाब्ला रङिया कलेज थांदोंमोन आंबो ओमफ्राय दाना बे कलेजनिनो ओंखाम जानाय टाइमावहाय सासे सिख्लाया ओंखाम रानना होफैदोंमोन ओमफ्राय दाना ओरै होनना बुंबाय जाबां आदा बिदि होनना बुंबायब्रा ओमफ्राय बुंबाय आङो औ जाबां बिनानाव औ जाबां बिदि होनना बुंबाय आङो ओमफ्राय नोंलाय माथो बुजिलायखो ओमफ्राय फैनो ओंखारबा सोंबाय आङो बे बिनानावखौ गेटआव लोगो मोननानै बिनानाव आं दहाय जाबां होननायखौ बुजियाखै होननानै सोंबाय आङो ओमफ्राय दाना खोन्थाहरबाय बियो जाबाय होननाय जायो आदा बिदि होनना बुंबायब्रा थोद जारलालै नोंजोंबो जानाय नङालै आंनिजों नोंजों सेमसो माथो सेम लागाव साला आंनाबो थमब्लेटसो होलांबाय मा खालामनो आंनाबो हनै फैनो ओंखारनायाव मिथिनायखायसो जारलालै थुरथुरसै माइ जाला बाहाय माइ जाला ओइ हा मा जालायखोब्रा हा माथो गोसोखांलायखो आं मोनसे स्क्रिप्ट लिरनो गोसोखांदोंमोनलै शुटिं लानो मा स्क्रिप्टब्रा नो पारमिसन हा मोजां जागोनसै फा जायोब्रा मानो मोजां जाया जानांगौ जाखो स्क्रिप्टआ सुजुखानानै मोजां जाखानांगोन ना बिसास खालामलाय लाङालां बारा मोजाङैहाय फाग्ला हा एक्ट्रिसालाय सोरखौथो लानांगौ जालायखोरा थोस एक्ट्रिसखौनो मोननो थांनो नागिराब्रा बोरै जानांगौ बिदिजोंलाय लानो गोसोथारमोनलां शुटिंखौ एक्ट्रिसखौ मोना नालाय बबे सिख्लाया जागोन ना जाया हनै बे थाबायलांनाय सिख्लाया बबे ए बेथ' आं सिनायनायसो बेखौनो रायलायसै थौ ओइ बिनानाव रथ'लाय मा जाखो आदामोन रथ' बिनानाव बिनानाव जों मोनसे प्रजेक्ट लानो नागिरदोंमोन शुटिंनि थाखाय दा नोंखौ एक्ट्रिस सायख'नो बेखौनो नुहुरनायखाय रायलायनो लाखिथ'दोंमोन नोंखौ हा जागोन ना जाया बिनानाव नोङो बिमायानो जि थाखो फरा हगारनाथाय अब्लाबो बिदिबा गाबोन न'आव थांना रायलायसै नामा औ जायोथ' बिदिबा गाबोन थांना रायलायसै औ थौदो गाबोन थांनायसै दे आदामोन बिदिबा नोंसोर गाबोन आइजों थांनानै रायलायहैदो औ दे बिनानाव बिदिबा जों गाबोन थांना रायलायसै दे जागोन दे आदामोन बिदिबा नोंसोर गाबोन रायलायहैदो आं थांसै होनबाथ' गाबोननो शुटिं
Masing sini. Kakak mana faiza mana sing larai? Jirai adaman. Hari ini mana sampai raga jeng kota bunga. Nengko raga koran mikran depan bisa minum kedang. Ning siapa baca sih ta? Kakak mana faiza mana sing larai? Nggak ada sih kalau sana hakan nama ha, kotor. Ada, ini negara bukan sungai. Cerita, nixon siapa kerak semua ang? Ayai, nengna bandar bade? बुंनो हो जारौ मानोना गाव गावनि फिसाखौ माब्लाबाबो गाज्रि लामायाव थांजानो लुबैया खोनासं बाबुमोन आं आंनि फिसाखौ गोदाव सोराव खामानियाव हगारा खोनासं बिटि नोंबो नो पारमिसन Adaman, नोंसोरासो आंनि थाखायनो आइजों बायदिसिना बुंजानांगौ जाबाय औ बिनानाव नाथाय नोंसासो मादैया जोंनि खोथाखौ फंसेबो खोनासङाखिसै औ आदा मानसियानि फिसानि एसेबो खोथा खोनासंथारा जेबो नङा बिनानाव बियो जोंनिसो गोरोन्थि मानोना जों मिथिसेयावबो सोंफैफ्लांनाय जाबाय दे बिनानाव थाथ'दो बिदिबा जों थांनोसै औ दे आदामोन